Halo logoper, बोरै दं खबर सबर? Hello. Boरै dong? Hello. Maथो रावबो अनलाइन गैया नामा? हेल' लोगोफोर, मोनाबिलि समनि रायलायनायसोलाय आरोना दसे। फैदोलाय लोगोफोर। Halo, बोरै dong लोगोफोर? खबर सबर बिगुरफ्रा हिनजावफोरनिखौल' नायोलै, हौवाफोरनिखौ नाया। हिनजावफोरनिखौला बा सेंग्राफ्रा बादलायलायो नामा बिगुरफ्रा। थागिर फिथाइखौ नुयो नालाय, खिबु गेदे गेदे लुन्दा लुसिनो बिगुरफ्रा बेनो नोगोद फालतु सालाफ्रा। सानजारिसो खालामनायसै आं र'। हिनजाव जानोसै आंबो, हिनजाव जानोसै हिनजाव। बिगुरफोर रागा जोंबा रायनोसैलाय आंना। हेलौ आसोलफोर, खावला खावलिफोर, बोरै जाखो? रावबो खावला फैया। बोरै जागौ बिदिजोंलाय? माथो दामानि माथो माबा इजियावनो फैसा खामायनायनि दावराव जागासिनो दंनो आसामावलाय, गोदाव सोरावनो। बिदिनो जायो। आराम मोननायखौ दालुबैलै, नङाबा जायदि जागोन उनाव गोदाव सोरावनो। जयेन जाबानो माबा 200 थाखा 100 थाखा हाबो होनलायसै दा, बेखार। माबा ओरैबो जाया ओरैबो जाया। थाङै थुङै नै जोंफोरबायदि खारनांगोन गुबुन रायजोआव। हेलौ, कमेन्ट खालामहरद'। रावबो कमेन्टआ खालामा माथो। बोरै जानांगौ जाखो बिदिलाय? फाग्ला बिदिनो जायो। दैज्लां बोथोरनि एम्बु बुथारनानै जानोसो सोरबा लोगो लालाबाय नामा? अखा हादोंना हायाखै जाखोलै आसामावलाय? हेलौ, बोरै जाखो? आसामावलाय अखा हादोंना हायाखै जाखो? गुजुनायबो जादों एसे, गगा मोनदों बिरादनो।
मा खालामबावनो जोंफोरबायदियालाय गोरिब अबस्था जाहैबाय। सोर सोरना माइ गायखांखो हाल जांख्राफ्रावहाय एसेसो दौहरदो हाल जांख्रानि। दालाय मा हाल जांख्रा जाबावनायलै मानसिफ्रालाय। दुब्लि बारियाव थांनानै एकदमबारे माबा रिल्स भिडिअ खालामनाय गोदाव सोराव बिदिल'सो रोंसै। गाया मोङा फुवा मोङा खामानि दामानि रोङा मोङा थांबाय गायदों होननायनि फट' साफायलाबायबाय। बे फाग्ला बिदिनो जायो जाम्बा जाम्बानो। बिदि मानसिखौ थेखायनानै गं बायदि लुन लुन गुहोनांगौलै। आसोल बहा थांखो? बोरै जालाजोबखो थैजोबखो ना माखोब्रा मानसिफ्रालाय। थैबाय बायदिसो मोनबायलां आं। आंनि बे गोसोनि लांदां एलबामाव कमेंट करो यार, कौन कौन मेरा वीडियो देख लिया? सभी लोग कमेंट करो। मेरा लाइव में आ जाओ। sini गोजां बोथोराव कम्बल जोमनानै उन्दुनायनि मजायानो बेलेग। सोर फाग्ला बायदि गोदाव सोराव दावराव खालामलायखो दासान्दिलाय। मोनागौला बेखौ बाथोनसो देग्लिगोन बाथोन। बुजिबायना नोंसोरो? गोसोनि एलबामाव जाबाय। नै बिगुरफोर फैयाबो रावबो लाइभआवनो।